Hello लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ वेलकाम बैक टू माय चैनल सो गाइस आं दिनै जोंनि गामिनिनो दुब्लियावहाय बेरायनो फैदो ओमफ्राय माने दुब्लियाव फैथाराखैमोन आं गामियाव फैनायनिफ्राय ओमफ्राय दिनै फैनानै मानो होनना बुंबा दिनै लास्ट डे आरोना आं आगोलावनो थांदोंमोन न' थ' बिनिफ्राय डाइरेक्ट ड्रेस चेन्ज खालामनानै दुब्लियाव खारबोखाबाय स' बिनिफ्रायनो फैना बाय लेट जाबायमोन नालाय ओंखाय दुब्लि मोनफैनायाबो माने खोमसि जाबायानो मोनाबायानो ओमफ्राय होमबाबो बाहाय माने थिं थाबायना फैनोसै एकदम खुला नेचारेल बार जाना फैनोसै स' बेखौनो आखा खालामनानै आङो दुब्लियाव फैदो आरोना नै गाइस नायदो गासैथिंबो ग्रिन एकदमबारे जि मोजांखायो गामिया माने एसेबां मोजां गामि होननाय जायगायानो बिराद मोजां गाइस नै नायदो जों माने मोनायाव फैनानै सानसेट नायनो फैनाय बायदि जाबाय आरोना बिराद मोजां माने फट' मोननाय नङा बे सानसेटनि फट'ल' मोनसिगोन मोजाङै जों खोथा खोनसे नुसिगोन जायगा जोंनिया मोजां जायगा मोनबाथ' सिख्लाफोरा फट' भिडिअ लाया गारा थानो हाया नालाय बेखायनो जोंनिया फट' भिडिअ लागासिनो एकदम Ini mau berang nama benar deh. Mari zaman ini. Kita betul. Kemudian karena last day ini kami. Kasi kan doa sa lagam yang tapen sih. Kami yang tapen sih kan dan kita mai. Kami apa sih mau jaga lagi deh. Langsung batu deh. Cuk. Ipek kena kan? Baik ipek sesat ni. Ipek kena kan? Muka oma bapa kucing ya? Kene. Mereka tangan musa ni. Enggak tahu. Pergi ni kan. Few moments later. Vale. Kita akan coba beri Isi mana ni? Ini nombor gelasnya ada ya. Siapa yang saya? Ini ceroco. Jadi bang ini nomor dengar. Nih guys, setting aku rating sunset ada geser nih bifang per kesem deh nih. Ember guys yang mana ini tuh tanda. Ang matanggan tadi ke video guys. Apa kasi model wise si pose kasi nih. Soy, bud. Hello. Hello.